खुलुमबाय स्टुडिअ दं आं खिलिखां ब्रह्म रबिन बर' प्रडाक्शननिफ्राय ओंखारनो गोनां अ आगै नाफाथि फेस्ला मेथाइनि स्टिंआ दिनैनिफ्राय जागायबाय। बोसोरफ्रोमबो बैसागु बोथोर सफैयोब्ला मोनफा मोनफा मिउजिक भिडिअ लाबोबाय थानाय बादिनो देग्लायबो अ आगै नाफाथि मेथाइनि भिडिअ लाबोनो थाखाय आखायाव लादों बिथां रबिन बर'आ। कुलेन बसुमतारी बिथांनि सुजुनानै लिरनाय आरो देंखो होनायजों मेथाइखौ रोजाबदों मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रबिन बर'आ। बे अ आगै नाफाथि फेस्ला मेथाइनि मिउजिक भिडिअआव फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै बाहागो लादों सन्जिब दैमारी आरो प्रियंका लाहारी बिथांमोना। सन्जिब दैमारी आरो प्रियंका लाहारीनि एक्टिं खालामनायाव अ आगै नाफाथि मेथाइनि स्टिंआ सोलिगासिनो दं। कमल के डिरेक्सन होनाय सन्जिब दैमारीनि करिय'ग्राफार खालामनायाव अ आगै नाफाथि मेथाइनि स्टिंखौ तामुलपुर ओनसोलनिनो माखासे थावनिफ्राव लानाया सोलिगासिनो दं। नोंथांमोना रबिन बर' प्रडाक्शन इउटुब चेनेलाव अ आगै नाफाथि मेथाइनि मिउजिक भिडिअखौ 25 मार्चआव नुनो मोनगोन। नोंथांमोना रबिन बर' प्रडाक्शननिफ्राय ओंखारनो गोनां मिउजिक भिडिअखौ बयबो गोसो गोथारै आजावनानै लागोनखौ मिजिंथिहरो फावखुंग्रि प्रियंका लाहारीया। दा जोङो खामानि मावगासिनो रबिन बर' प्रडाक्शन जायबा बे मेथाइनिनो सिंगार ओमफ्राय प्रडिउसारबो। माबायदि मोनदों बिथांनि प्रडाक्शनाव खामानि मावनो? बिथांनि प्रडाक्शनाव आंना नैबे फार्स्ट टाइम बिराद गोजोननाय मोन्दों आरो पुरा जोङो बैसागोनि शुट खालामनायजों लोगोसे गोसोफोरखौबो पुरा बैसागो माबा फैनाय बायदि मोनखादों आरो। बे बोसोराव मोनबेसे मिउजिक भिडिअ ओंखारगोन नोंथांनि? आंनिया बे बोसोराव आङो बेनि आगोलावहाय आङो मोनसे बैसागो खालामखांबायमोन बैसुना खैराबारिमोन ओमफ्राय नैबे आंना सेकेन्ड टाइम ओमफ्राय थार्ड आंहा फैगासिनो दङ आरबिनिफ्राय आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय। माबायदि मोनदों बे समाव? दाथ' बिराद गोजोननाय मोन्दों आरो बिराद मोजां मोन्दों आरो बैसागो पुरा शुट खालामनो मोन्दों आरो बैसागो शुट खालामबाथ' ओरैबाबो मोजां मोनखायो खामनि दामनायजों सिफुंनिजों सेरजानिजों गोसोफोरखौ बिराद खावनजोबो बिराद मोजां मोन्दों। मा लुबैदों दा रायजो राजानिफ्राय? रायजो राजानिफ्राय आं बेखौनो लुबैदों जे जोंनि बिदिनो जोंनि मिउजिक भिडिअसफोरखौ मोजां मोनथों जोंबो रायजो राजाखौ जाहाथे मोजां लुबैहोनो हायो मोजां गोजोन होनो हायो बेखौनो जोङो आसा खालामो। अनसायनाय लुबैदों। दा जों जा मिउजिक भिडिअ शुटिं खालामदों बे मिउजिक भिडिअआनो जाबाय बिथां रबिन बर'नि प्रडाक्शनाव खालामनाय जादों आरो लोगोसे बेवहाय फावखुंगुर महरै जोंनि आंगो लोगो सन्जिब दैमारी बिथाङा एक्टिं खालामगासिनो दं आरो लोगोसे जोंनिनो बयनिबो अनसुलि आरो बयनिबो समायनासिन प्रियंका लाहारी बिथाङा फावखुंगुर खालामगासिनो दङ। सोरनि प्रडाक्शनाव ओंखारगोन? प्रडाक्शनाथ' जोंनि नै रबिन बर' बिथांनि प्रडाक्शनावनो ओंखारगोन आरो बिथांनि चेनेलावनो हगारनाय जागोन। आरो सोर रोजाबदों? बे मेथाइखौ खनदों बिथाङा गावनि चेनेलाव हगारगोन नालाय गावनो खनदों आरो गावनो सासे मोजां मेथाइ खनगिरिखा बयबो सिनायखायो बिथांखौ। बिथाङा जाबाय मिस्टार रबिन बर' नै बिथाङानो आरो लोगोसे बेवहाय DOP महरै दंफैयो जोंनिनो लोगो बयजोंबो सिनायजाखानाय मिस्टार अनसु आरो लोगोसे बेवहाय दंफायो जोंनिनो फावखुंगुर लोगो बिथांमोना। माबायदि अनसायनाय लुबैदों? दाथ' नैबे मेथाइखौ मिस्टार रबिना जोबोद मोजाङैनो खनदों एसे आलदा टाइपनि खनदों एसे आलदा टाइपनि करिय'ग्राफ खालामनो सानदों बेखौ जों आसा खालामो रायजो राजाफ्रा मोजाङै अनसायना लागोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथामेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथामेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुइटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे SSC आर्मी GD अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो
9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।